हेलो लोगोफोर बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय जे जोंहा नैबे साननैसो सोलिबाय थानाय गोबां माने ससियेल मिडियायाव ट्रेडिंआव सोलिगासिनो नङा होमबा फैसालि ब्रह्म आरो पबित्र बसुमतारीनि दा नै बिथांमोननिनो माखासे आपडेट फुल आपडेट दा मोनथिनायाव नोंथांमोना आं कल रेकर्डखौ होगासिनो नोंथांमोना फुल डिटेल्सखौ मोनथिनो मोनगोन फैसालि मेडामा मा बुंहरखो आरो माब्रै दा आं मैया फंसे बाथ्रा बुंखादोंमोन जे बेखौ ओरैबायदि साजा होनांगौ दि ओरैबायदि खालामनांगौ दि बे माने उनाव उनदाहा खालामफिननाय पस्थाय होफिननांगौ बेखौ होननानै आं बोरै बुंखादोंमोन थ' साननैसोल'सो इन्जय खालामगोन नङा होमबा सामफ्रामबोथ' इन्जय जाया नङा सामफ्रामबो इन्जय बहाथो मोनबाय थानो बे सानसे साननै इन्जय मोनबाय बास बेनो जाबाय दिनै इन्जयआ थोबाय नालाय दा फैसालि मेडामा न'आव फैफिननो ओंखारबाय आरो थ' लोगोफोर नोंथांमोननो नैबे कल रेकर्डखौ होनो नागिरदों नोंथांमोना फुल खोनासंजोबदो मा होनदों आरो ओरैबायदि पबित्र कुमारा मा सानै साथाम जाहैबाय नामा पबित्र बसुमतारीया दा बै फैसालि मेडाम बुंनाय बायदि ओंखारदों बे नङा जाहैदों दा गावजों थाफानाया बेलेगसो बेबो बसुमतारी बेबो पबित्र बसुमतारी बेबो बसुमतारी नैबे सासेया जाहैदों सिकिउरिटि मावग्रा आरो गावजों थाफानाया जादों माइबा हटेल रेस्टुरेन्टनि नामा मेनेजार जाहैदों आरो नोंथांमोना फुल डिटेल्स खोनाजोबनो मोनगोन नैबे कल रेकर्डआवनो जों गवायाव दङ ओमफ्राय माबायावनो माबसायावहाय माबसायाव दङ जोङो ओमफ्राय माने खोनानायखाय नै नाम्बार सामावबाय नालाय नाम्बार हरनायखाय रायज्लायदों मोनसे ओमफ्राय नोङो गवायाव थायो औ माबसायावहाय आच्छा माबसाखौ सोंलाय माबसा मोनथियो औ माबसा माने माबसा मोनसे जायगा नालाय जोङो माबायाव थायो कारासराव थायो माबसा खाथियाव कारासर दं नालाय माने माबसा मोनसे फेमास जायगा नालाय ओमफ्राय बिनि खाथियावनो कारासर दङ ओमफ्राय बे बर' रोंमारा एक्सुवेलि बर' रोंमारासो बर' रोङा बियो बेखौ रोङा इंलिसजों हिन्दीजोंल' रोङो बियो ओमफ्राय माथो पबित्र होगासिनो दं ओमफ्राय मानसिफ्रा पबित्र बसुमतारी ओमफ्राय बियो बै माबा सिकिउरिटि गार्डआ बे नङा ओमफ्राय माथो माबा जन खारजिया पबित्रनि माबा हरदों ओमफ्राय जों बेखौनो नायनानै आश्रमदों जों लोगोफ्राबो मिथिबाय दा ओमफ्राय नै खोनासं औ बियो सिकिउरिटि नङा बियो गाव नङालाय बियो ओमफ्राय पबित्र बसुमतारीया सोरबा रेस्टुरेन्टआव मावो होनना बुंनाया बे रेस्टुरेन्टआव मावा बियो एक्सुवेलि सासे मालिकनि माबायाव बे मेनेजार थायो ओमफ्राय दा बिनि नामाबो पबित्र बसुमतारी ओमफ्राय आं अब्लाबो नै आं ओरैबायदि जाबाय मिथिबायना आं थानो हाला आं फिसाफोरखौनो सानफ्रामबो बाबै बोखांबाय थायोना ओमफ्राय आं थांफिननो होननानै बुंदों नालाय ओमफ्य गाव होनदों आरोखि होनबालाय आं नोंखौ एयारपर्टसिम दोनहैनोसै होनदों आरो बियो आं सानफ्रामबो नुनो हाया गाबबाय थायोना ओमफ्राय गाबबाय थानायखौ नुनानै नों थांफिनदो नोंनि हासबेन्डजों रायज्लायनोसै होनना बुंबाय थायो बियो आंखौ दोनहैनोसै आङो नोंखौ दोनहैफिनसै आं होनना बुंबाय थायो आरो बियो ओमफ्राय दा होनदों आङो होनबालाय आं थांफिननोसै होनना बुङो जोंनि सिस्टारबो दा बै क'क्राझारनि मानसिया थप्लायनाय आंनाव मेसेजाव खालि फैफिनदो आरो फैफिनदो होनो आरो ओमफ्राय दाना नङा नै खोनासङो माने आंबो खर' जायो नालाय आं माबा थायो माबसा थायो जों ज' दङ आरो जों बर'फोर नालाय ओमफ्राय जोंथ' जेनेबा मबाइलाव नुयो नालाय फेसबुकआव एरखम ओमफ्राय नाम्बारखौ सासे लोगोनिफ्राय मोनदों ओमफ्राय बे नाम्बारखौ हरदों आरो जोंनावहाय बेनि नाम्बारखौ बेनि नाम्बार माने जों ज' दं नालाय जों माने बर'फ्रा जों ज' दंब्रा जों ज' थायो ओमफ्राय सासे मानसिया माबायाव थायोमोन नालाय बे हरदों आरो जोंनो सिनायगोनदां नोंसोरो सिखनजरानि औ आं सिनायनाय नङा सिनाय नङा आरो जिखुनु जाया नै आंथ' फ्लाइटजों थांनोबो ओरैबायदि खामानि लाबोदों आङो फ्लाइटआव आं बोरै थांनो हागोन बिदिसो जागोन आं थांफिननांगौबाबो
ओमफ्राय दा मा खालामथारदों नोङो बाजै? आं थांफिननोसै। ओमफ्राय दा बे सासे ओमफ्राय दा नों औब्रा नङा नों थाफानाया बियो आंखौ होनबाय दाख्लैनिफ्रायनो आंनि गाबनायखौ नुनानै आं सैजोनिखौनो गाबबाय थायोना। आंनि न'खरखौ आङो माबानानै नोंनि बे डिस्ट्रय जादों होननायनि थाखाय आं फैबाय दे होननानै आं गाबै बुंबाय थायो नालाय। ओमफ्राय बियो होनो आरो बिदिबा थांफिनदो थां आं दोनैफिनसै होनो आरो बियो। दोनैफिनसै आङो दोनैफिनसै होननानै ओमफ्राय दाना होनबाय आंनो खारबोबाय लासिंसिम आं बोरै थांफिननो नैबेबायदिबो फैलायलाङो आरो। ओमफ्राय दा नों हजोंनिफ्राय रायलायहरबाय ओमफ्राय दा माबाबाय आसामाव रायलायहरबाय? दा आंनि हासबेन्डजों आं रायलायगोन मिथिबाय। आंनि हासबेन्डआ जुदि आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा आं बेजोंनो थानोसै। दे रायलायग्रोदो जोंलाय माथो खालामना जों ज' दं नालाय जों रायलायगोन आरो बेखौनो जोंनि आसामनिफ्राय एरखम जादों नालाय जोंबो माने नागिरनो सानदोंमोन नालाय बेखौनो। नागिरनाङा दे आं दङ आं जेबो सिन्था खालामनाङा नांगौबा नोंखौ कन्टेक्ट खालामनोसै ना। जिउ जादों नोङो नोंनि हासबेन्डजों रायलायहरदो नों मा खालामो मा खालामा नों रायलायहरदो फैफिनना मायो जिखुनु जाया जोङो ज' दं नालाय जों ज' दं नालाय। आंनि हासबेन्डआ आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा आं बिजों थानांगोन ना। आंहाथ' लाइफआ डिस्ट्रय जागोन ना। जों माने बाजै मिथिबाय जोङो सोरबा दङ आं सिकिउरिटि मावो सोरबा अबा मावो आं सिकिउरिटि मावो खिन्थु जोंना आखायाव जोबो नालाय ओमफ्राय सोरबा अबा मावो फिसा थाब जोबो जों ज' रायलायदों आरो ज' थायो नालाय। खिन्थु बे सिकिउरिटि मावा बे। बेखौनो जों मिथिगौ नालाय सिकिउरिटि मावो मायो बिदि खोनादों आरो। पबित्र बसुमतारी जिखुनु जाया फरवरिनि माबा 2013 थांनायनि दंना मोनसे। नङा जोंथ' मिथिला जिखुनु जाया जों खोनानाय मथे जों एसेबाबो जों बर' मानसि नालाय जोंबो ना हेलो अरे हम लोग इंग्लिश रोंगाले बर'सो माबा इंग्लिश रोंगौ। हिंदी बोलो ना। बताओ ना ये जो बंदा मेरे को भी मिला था लेकिन मेरे नाम पे ऐसा कुछ ऐसा सिक्योरिटी गार्ड का ये ग्रुप 4 का ऐसा मेरे को मेरा फेस ऐसा ग्रुप 4 का तो मिला है आपका। हाँ ऐसा है लेकिन मैं ऐसा इंसान नहीं है। आप लोग मुझे देखेंगे ना तो समझ में आएगा। तो मैं गोवा में ऐसा सिक्योरिटी काम नहीं करता। मैं बहुत अच्छा मैनेजर जॉब करती हूँ और मैं ऐसे भी लाइटिंग का डिजाइनर आर्टिस्ट हूँ मैं। कोई भी दे तुम्हारा मतलब आपका जो दोस्त नहीं तो कोई भी है आपको बोल रहा है कोई आप रेस्टोरेंट में काम कर रहा है? नहीं मेरा कुछ आइडिया ही नहीं। मैं रेस्टोरेंट में कभी मेरे पास कसम से मेरे पास कुछ आइडिया ही नहीं रेस्टोरेंट के बारे में। पहले आप जोधपुर में काम करता था ऐसा बोल रहा है। रिकॉर्डिंग में आया था ना इसमें फेसबुक में इसलिए हम लोग एक साथ होके ढूंढने के लिए कोशिश कर रहा था आपको। नहीं अभी ऐसा मत करो भाई। मैं गोवा में बहुत सालों से इधर है मेरा पास भी साथ नहीं है भाई। गोवा में बहुत साल था ना। हाँ मतलब मैं ऐसा नहीं आप गोवा में कितना साल तक है वहाँ पे? नहीं मैं मैनेजर पोस्ट में था। मैं ऐसा काम नहीं करते। सुनो मेरा भाई हाँ बोलो। हम लोग डिसीजन कर रहे हैं ओके। हम लोग टेंशन कर ले क्योंकि हम लोग तीनों का मैटर है प्रॉब्लम है पता है ना। तीनों का मैटर है वो। हम लोग तीनों का मैटर है जो भी कैसे प्रॉब्लम करना है आपको मालूम है कितना क्या नहीं करना। ओके आप लोग टेंशन मत करो। जो भी मैटर है आप लोग का तीनों का आप लोग मैटर सोल्व करके सुना लेंगे हम लोग। ठीक है आप लोग हमको चाहिए तो कॉन्टेक्ट करो। हम लोग मापसा में है। सुनो मैं तो उसको छोड़ने के लिए तैयार हूँ लेकिन फिलहाल अभी उसके हस्बैंड को मैंने कॉल लगा रहा है तो उसका हस्बैंड ने फोन नहीं होते हैं। अगर हस्बैंड एक्सेप्ट किया तो अच्छा है। एक्सेप्ट कैसा करेगा अभी? सुनो वही तो बात करने के लिए मैं फोन कर रहा हूँ हम दोनों। अगर उसका हस्बैंड एक्सेप्ट किया मैं इसको छोड़ के आता था ओके।
ठीक है आप उसको फोन करते रहो फिर। नहीं किया तो मेरे साथ रुकना पड़ेगा ना भाई। तो इसलिए आप लोग ऐसा सुनने का वो करने का ऐसा वगैरह वगैरह ऐसा मत बोलो। ठीक है हम लोग मासा में है। हेलो मासा दं जोङो मोनसे कन्टेक्ट खालामनो जाबाय मालाबा नांगौबा। माबा आं बोरायजों रायलायगोन दे। रायलायग्रोदो दे जों होमबालाय जों थांला मोनथिबाय नागिरला जों होमबालाय नोंसोर दंबालाय। नागिरनाङा आं सोंहरग्रोनो गोसो दे नागिरनाङा। नागिरला जों माने जों ज' दंमोन नालाय जोंनि बर' मानसिया जोङो माने खोनादों नालाय एरखम एरखम। ओमफ्राय नै आं नांगौबा नोंसोरखौ फन खालामनो मिथिबाय ना। दे नांगौबा फन खालामनो जाबाय। ओमफ्राय खोनाबाय जिखुनु जाया हजोंहाय नोङो रायलायहरदो माबाजोंहाय जोंनि आदाजोंहाय फार्स्ट टाइमावहाय। आदा माने जेनेबा नै बिदिजोंब्रा माबा आसामनिजोंहाय जोंथ' जों मा बुंबावनो। आंनि बोरायजों बेखौसो होनदां। आं कन्टेक्ट लायगासिनो दङ। नों कन्टेक्ट लाग्रोदो गाव राजिबा फैदो राजि नङाबा थांदो बेजोंनो। गाव राजि जाबालाय माथो फैनांगोन ना नोङो। आं गाव फैदो फैनोबालाय होनना बुंबा फैनोसै गाव आं एक्सेप्ट खालामनो हाला होनना बुंबा बेयावनो थांनोसै मिथिबायना। दे जों होमबालाय जोङो थाबाय थासै जोंनि लोगोफोरखौबो मा बुंबावनो होमबालाय। जों ज' दंमोन नालाय बाहायनो ज'नो जों बेखौ सावरायगासिनो दं आरो। दा नों ओरैबायदि खालाम मिथिबाय नोंसोरो। आंजों रायलायनो मोनबाय गाव फिसायजों रायलायनो नागिरदों। फिसायजों जुदि एक्सेप्ट खालामोबा गाव थांगोननो ओमफ्राय एक्सेप्ट खालामाबा बेजों थांसै आङो। दे नोङो खबर हरबानो जाबाय दे। आं नोंनो हरफिनगासिनो। आंनि नाम्बारखौ सेभ खालामना लादो दे। दे जों दङ बिराद बुरजा दङ बर'फोर। दे दे आंनिखौ लागोन मिथिबाय। आंनिखौ लाथार। बे नोंनि दा। औ दे